दा जिखिनि बिटिसि ओनसोलाव बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि गाबोन पावाराव फैबा हयथ' हाग्रामानि 17 बोसोर जिखिनि जादों बेखिनियाबो जायाबो जानो हागौ। रायजोफोर मोनसे समावहाय बिजेपिखौ बिटिसियावहाय सोफैनाया गबिन्द बसुमतारी सारमोन बायदियानो नङा होमबा? बिथांमोनहानोथ' सुबिदा होफैदों, चान्स होफैदों बिटिसियावहाय। दा नोंथांमोनहा बिथांनि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनगोन बिजेपिया बिटिसियाव फैयोब्ला बिटिसिया माबायदि जानो थांगासिनो दङ आरो मा जागोन जुदि बिथांमोनहा बा बिसोरो बिजेपिया जायगा लायोब्ला बड'लेण्डआव बा बिटिसियाव मा जागोन बेखौ जोङो मिथिनो हागोन। बिस्वजित दैमारिखौ बिथाङा मा बुंखो जोङो बिथांनि खुगानिफ्रायनो मिथिनानै लानि। फै जोङो फारियै भिडिअखौ नायलांनि। बिटिसि ओनसोलाव बिजेपिया फैयोबासो हरसेनि भितरावनो अलाउद्दिन्स मेजिकजों जौगागोन बेखौ जों रावबो साना। खारन बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो मानसिसो आरो मानसिनि भितरावबो मोजां मानसि फैबासो जौगानो हागौ। खिन्थु दा जिखिनि बिटिसि ओनसोलाव बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि गाबोन पावाराव फैबा हयथ' हाग्रामानि 17 बोसोर जिखिनि जादों बेखिनियाबो जायाबो जानो हागौ। बेनिखायनो बिस्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया, जों बेसेन दं होनना साना। बिस्वजित दैमारि बेसेबां सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जोंबो मिथियो। खारन थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जि सासन बेवहाय बिथाङाबो सासेमोन दैदेनगिरि हिसाबै। आरो बे हाग्रामा महिलानि जिथु दैदेननाय बे समाव मा सिस्टेम दंमोन बेनि माखौनो बिथाङा फिन होग्रोदों बिनिफ्रायसो खोथा बुंदों। दिनै बिटिआर ओनसोलाव जों बहुत सिस्टेम लाबोना होबाय। कुनु स्किम बा कुनु आसनि जों सिस्टेमनि बाहेरायाव होआ। जोंनि जिखिनि थाखा बाहायनाय बे कुनु सिस्टेमनि बाहेरायाव जों गरसेबो बाहायाखै। जिखिनि आसनि जिखिनि खामानि मावदों जों सिस्टेमनि गेजेरजों मावदों। बेनिखायनो बिस्वजित दैमारि सिस्टेम मानिग्रा मानसि नंखाया। बिथाङा कुनुदिन सिस्टेम मानिया, सिस्टेम बुजिया आरो बेखि सिस्टेमा मा बेखौ बुजियैखौबो जानला मोनला कमेन्ट होदों। बेनिखायनो बिस्वजित दैमारिनि बुंनायाव जों रावबो मिसलिड जाया। कारण बिथांमोना कुनु सिस्टेम बुजियाखैमोन आरो सिस्टेम बुजिनानै सिस्टेम मानिनानै सोलिग्रा मानसि नंखाया। बेनिखायनो मालाया सिस्टेम मथे खामानि मावनायखौ बिथाङा हयथ' नायनो बानानै बे बाथ्राखौ बुंदों। दा बिजेपिया बाहेरायाव थांना बेसेबां खामानि मावदों बेखौ रायजोफ्रा मिथिदों। दा आसामनि रायजो राजाफ्रा सेटिसफेक्सन मोनदों ना मोनाखै बेखौ रायजोफोरनि समावसो मिथिगोन। कारण थांनाय 10 बोसोर बिजेपिया सासन खालामबाय। बे 10 बोसोरनि गेजेराव आसामनि रायजो राजाफ्रा बेसेबांखिनि सेटिसफेक्सन जादों जाया बेखौ आं बुंनो हाया। खिन्थु रायजोफोरनि समावसो मिथिगोन। बेनिखायनो गाबोन बिटिसि ओनसोलाव बिजेपिया फैयोबासो हरसेनि भितरावनो अलाउद्दिन्स मेजिकजों जौगागोन बेखौ जों रावबो साना। कारण बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो मानसिसो आरो मानसिनि भितरावबो मोजां मानसि फैबासो जौगानो हागौ। खिन्थु दा जिखिनि बिटिसि ओनसोलाव बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि गाबोन पावाराव फैबा हयथ' हाग्रामानि 17 बोसोर जिखिनि जादों बेखिनियाबो जायाबो जानो हागौ। बेनिखायनो बिस्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया, जों बेसेन दं होनना साना। ओरैनो प्रट'कल मथे बिथाङा पाब्लिकनि गेजेराव कमेन्ट होनायनि मोन्थाय गैया। खिन्थु बिथाङा प्रट'कल मानिग्रा मानसि नंखाया। सिस्टेमखौनो बुजिया, सिस्टेम मानिग्रा मानसिना प्रट'कलबो बुजिया। बेनिखायनो प्रट'कल भंग खालामनाय बिथाङा बे जानला मोनला बखिलायबाय थायो। बेनिखायनो जों बिथांनि बुंनायखौ गुरुत्त' होआखै, खेरायाखैबो। जों जोंनि मावनांगौखौ मावलांबाय थागोन। बिथाङा मा बखिबाय थायो बखिलांबाय थाथों आरो।